जोंनि सिनायथि गोरोबनाय गोजानों जांख्रिथायनि नोंनो जोंनि देरगा जिउनि गोरोबनाय गोथांजों उदांस्रिनि नोंनो जोंनि सिनायथि गोरोबनाय गोजानों जांख्रिथायनि नोंनो जोंनि देरगा जिउनि My dear comrades and revolutionary friends, दिनै साना 14 नभेम्बर दिनै साना NDFB आरो गासै बर'फोरनि थाखाय माहारि हिसाबै मोनसे रंजाथाव गोसोखांथाव आरो दुगानानै लाथाव सान दिनै सानखौ जोङो बर'लेण्ड आर्मिनि गिबि सान हिसाबै फालिनो थाखाय जोङो दिनै नेशनेल डेम'क्रेटिक फ्रन्ट अफ बर'लेण्डनि गोथां फिरफिलाखौ बिरहोनानै दिनैनिफ्राय बे बर'लेण्ड आर्मी डेखौ खुंजेननो थाखाय बोसोरफ्रोमबो खुंलांबाय थानो थाखाय आखायाव लानाय जाबाय। NDFBनि जोनोमा ओरैबायदि समाव जादोंमोन जेब्लानाखि बर'फोरनि जारिमिना फैयै फैयै जोबस्रांनायनि लामायाव सफैबायमोन एबा बर'फोरनि जारिमिना जेबो खारथाय गैलामोन दलर थाबायमोन बर'फ्रा गावजों गाव सेरखाय बेरखाय जानानै गोजान गोजान जानानै मिथिलाया जानानै बर'फ्रा जोबस्रांनायनि लामायाव फैबायमोन। बुंनो थाङोब्ला बर'नि जारिमिनावहाय फैयै फैयै जोबथा एबा गाहायसिन जायगायावहाय सफैनाय समावहाय NDFBआ जोनोम जादोंमोन 1986 मायथाइनि 3 अक्ट'बरावहाय। बे जोनोम जानाया सानैसो बर' जोहोलावफोरनि सिमां बिसिनि बर'नि गांनाय उखैनायखौ नुनानै बर'नि नांगौखौ नुनानै बर'नि गावजों गाव सेरखाय बेरखाय जानायखौ नुनानै बर'खौ दैखांफिननो थाखाय बिसोरो गाव गावनि गोसो गोरबोखौ गोरा खालामनानै खाफ्रानानै आफादखौ बर'खौ दैखांनो थाखाय गायसनदोंमोन। बै समावहाय BSF मुङै एबा बर' सिकिउरिटि फर्स मुङै। बिनि उनावहाय बे आफादखौ गायसननायनि उनावहाय जाय आफादा बर' हारिनि फिउचार एबा इयुनखौ
डिटारमाइन खालामो जाय आफादनि सायावहाय बर'नि थांनाय थैनाय गांनाय उखैनाय एबा रैखाथिया सोनारो बे आफादा जोनोम मोननायनि उनावहाय आरो बे आफादनि सिङावहायनो बर'खौ गोरायै लाखिनो बर'खौ सिकिउरिटि होनो डिफेन्स होनो थाखाय आर्म फोर्स एबा डिफेन्स फोर्स नांगौ जानानै फैदोंमोन बिनि थाखायनो 1986 आवहाय NDFB आ जोनोम जानायनि उनावहाय 1987 मायथाइयावहाय NSCN एबा नेशनेल ससियलिस्ट काउन्सिल अफ नागालेण्ड बे आफादजों जोंनि बै समनि BSF मुंनि आफादा गोरोबथा माखासे रादाय खायो माखासे आन्डारस्टेन्डिंआव फैयो बे आन्डारस्टेन्डिंनि गेजेरजोंनो 1989 मायथाइयावहाय बे NSCN आफादनिफ्राय जोंनि NDFB-नि एबा BSF-नि सिङावहाय बर'फोरनि थाखाय सिकिउरिटि फोर्स एबा आर्म फोर्स दानो सोलोंथाइ होनो थाखाय बिथांमोननि आफादनिफ्राय ट्रेनिं इन्सट्राक्टरफोर फाथायहरनाय जायो 1989 मायथाइनि अक्ट'बर दानावहाय साथाम इन्सट्राक्टर फैनाया NSCN-निफ्राय फैदोंमोन फारियैनो सेकेन्ड लेफ्टेनेन्ट थामरेफाम सार्जेन्ट वांफाम आरो लेन्स कर्परेल स्टन बिथां साथाम इन्सट्राक्टरा ट्रेनिं होनो फैयो आरो बे ट्रेनिंआ जागायदोंमोन बे बोसोरनिनो 26 अक्ट' 1989 आवहाय बिसोरनि ट्रेनिंआ स्टार्ट जायो आरो ट्रेनिंआ जायै जायै जोबफैदोंमोन बै बोसोरनि दिनैनि सानाव एबा 14 नभेम्बरावहाय बे ट्रेनिंआ जोबफैयो बिनिखायनो बै समावहाय 1989 मायथाइनि 14 नभेम्बरावहाय बे फार्स्ट बेस्ट बर'लेण्ड आर्मिनि ट्रेनिंआ जोबनानै क्लजिं सेरेमनि खालामनाय दिनखौनो जोङो दिनैहाय बर'लेण्ड आर्मि डे होननानै खुंनाय जादों आरो बे खुंनायजोंनो बोसोरफ्रोमबो जोङो बर'नि बर'लेण्ड आर्मि डे हिसाबै दिनैनि 14 नभेम्बरखौ खुंलांबाय थानो आखायाव लादों गासैबो माहारि हारि एबा हादोरफ्रानो जेरै गावनि रैखाथिनि थाखाय डिफेन्स फोर्स एबा सिकिउरिटि फोर्स एबा आर्म फोर्स नांगौ जानानै फैदों दिनै बेबादिनो बै समावहाय बर' माहारिनि थाखाय बर' माहारिनो रैखाथि होनो थाखाय बर' माहारिखौ लाखिनो थाखाय एबा दैदेननो थाखाय बर'नि थाखाय सिकिउरिटि फोर्स एबा आर्म फोर्स एबा बर'लेण्ड आर्मिया बै समावहाय जोनोम जानाय बिनि थाखाय बे दिना दिनैनि दिना जोंनि थाखाय गोसोखांथाव दिन बेखौ जोङो बोसोरफ्रोमबो जेरावनाखि बर'लेण्ड आर्मिफ्रा जयै थागोन जथुमगोन बे दिनखौ रंजा बाजायै हगार हरनो थाखाय आरो लोगोसेयै जोंनि जेसेबांनाखि मुंख्लंफोर जानानै थांबाय बिथांमोनखौबो गोसोखांनो थाखाय दिनैनि दिनखौ थागथियारि खालामनाय जायो जोङो जेब्लाबो गोसो खौसेयै गोसो गोथारै बोलो गोरायै जेब्लाबो हारिनि गांनाय उखैनायनि थाखाय आवगायलांनांगोन आरो आङो बयखौबो खावलायो जाहाथे बयबो गोसो खौसेयै जोङो गाव गावनि सुख शान्ति गोजोननायखौ नागारनानै हारिनि गांनाय उखैनायखौ नागिरनो फैबायब्ला हारिनि जौगानायखौ जोङो नागिरनो फैबायब्ला बयबो खौसेयै मावलांनो थाखाय आङो बयखौबो खावलायहरनाय जाबाय गोजोन्थों overthrow our freedom and बर'लेण्ड आर्मिनि फसंथान सानाव आफादगिरि D.R. नाब्लानि बिबुंसार नभेम्बर 14, 2009 मायथाइ आंनि अनजालु दावहारु लोगोफोर गिबियावनो बर'लेण्ड आर्मिनि फसंथान सानाव गासै बर'लेण्ड आर्मिफोरनिसिम गोरबोनिफ्राय गाहाम अनसायनाय आरो जांख्रिथायारि हामग्लायनाय बावहरबाय नैथियाव जायफोर बर'लेण्ड आर्मिया बर'लेण्ड आरो बर' हारिखौ उदां खालामनो जुजिनानै गाव गावनि थै जिउखौ बावसोमबाय आरो दिनैसिम सुथुरजों हमजानानै गोमाना आरो जोबथेसालिफ्राव जोबजानानै दङ बिसोरनिसिमबो खर' गंग्लायै मान बावहरबाय सोबख'जानाय गादब जानाय आरो गाग्लोबनानै दोनजानाय बर' हा आरो बर' हारिखौ उदां खालामनो दिनैनिफ्राय 20 बोसोर सिगां थामहिनबा 26थि अक्ट'बर 1989 आव नेशनेल डेम'क्रेटिक फ्रन्ट अफ बर'लेण्ड आ बर'लेण्ड आर्मिनि गिबि मिलिटारि
ट्रेनिंखौ बेखेवजेनो आरो 15 सान सोलोंथाइ होनायनि उनाव दिनैनि सानाव फोजोबो आरो जोबथा फोरबो खुङो। बेनिखायनो दिनैनि सानखौ बर'लेण्ड आर्मी गायसननाय एबा फसंजेननाय सान होनना बुंजायो। नाथाय थांनाय 20 बोसोर बर' हारि आरो NDFBनि जारिमिनाव मुंख'जाथाव आरो सानजाथावब्लाबो बे सानखौ जों गोसो खांनो आरो फोरबो बायदियै खुंबोनो आरो फालिबोनो हायाखैमोन। नाथाय बे बोसोरनिफ्राय बोसोरफ्रोमबो बर'लेण्ड आर्मी डे एबा बर'लेण्ड आर्मी राइजिं डे एबा बर'लेण्ड आर्मी फसंथान सान बायदियै फालिनो लानाया बाख्नायजाथाव जादों आरो आं फोथायदों बे सानखौ बर'लेण्ड आर्मी डे बायदियै फालिनो लानाया NDFB आरो बर'लेण्ड आर्मीनि जारिमिनखौ मोनथिनायाव हेफाजाब आरो मदद होगोन आरो जोंनि गोसो आरो थांखिखौ गोरा आरो गोख्रोंसिन खालामगोन। 1984 मायथाइयावनो बर' हा आरो बर' हारिनि उदांस्रिनि जांख्रिथायारि सोमावसारनायाव हेफाजाब आरो मदद नागिरनानै जों नेशनेल ससियलिस्ट काउन्सिल अफ नागालेण्ड NSCNनि आफादगिरिनिसिम लिरहरदोंमोन। बिथांमोननि फिन मोननायाव 1986 मायथाइयाव NSCNनि हेडक्वार्टारसिम थांनो नाजानानै फेलें जायो। नाथाय 1987 मायथाइनि जुलाइ दानाव NSCNनि CHQसिम रुंसारि सार्जेन्ट मेजर D मेरगा आरो आं मोनहैयो आरो गोबां सावरायलायनायनि गेजेरजों NSCNनि दैदेनगिरिफ्रा जोंनो तामिनबा बर'फोरनि उदांस्रिनि दावहायाव हेफाजाब आरो मदद होनो राजि जायो। बे राजि जालायनाय आरो गोरोबलायनायनि गेजेरजोंनो 1989 आव NSCNनिफ्राय NDFBनि सोद्रोमाफोरखौ ट्रेनिं होनो थाखाय सेकेन्ड लेफ्टेनेन्ट थामब्रैफाम सार्जेन्ट वामफाम आरो लेन्स कर्परेल स्टनखौ जोंनि ट्रेनिं सेन्टारसिम दैथायहरो। बिथांमोननि हेफाजाब आरो मददावनो जोंनि गेजेराव जि मिलिटारि ट्रेनिंनि आंखाल दङमोन बेखौ सुफुंनो हायो। बेनिखायनो आरोबाव आं दिनै NSCNनि गासै दैदेनगिरि आरो मददगिरिफोरनिसिम बे हेफाजाब आरो मददनि थाखाय गोरबोनिफ्राय साबायखर बावहरबावबाय। जोंनो गासैनोबो गोजोननायखौ नांगौ। बुहुमाव रावबो गोजोननाय, दावगानाय आरो जौगानायनि हेंथा नङा। We all want peace and development. नाथाय गोजोननायनि मुङाव गोजोननाय आरो दावगानायनि मुङाव दावगानाय होनब्लानो जाया, हजिख्रावब्लानो जाया। थार गोजोननाय आरो जौगानायखौ जों सिनायनांगोन। गोजोननाय, दावगानाय आरो जौगानायनि मुङाव जों अराय सोबख'जानो हाया आरो गुबुनारिनि सिङाव खर' गंग्लायनानै थानो हाया। जौगानाय आरो गोजोननायनि मुङाव जों गावनि हादोरावनो माइन'रिटि जानो एबा गोमालांनो हाया। बर'लेण्डनि गेजेरजों 4 लेन एबा मोनसेबाव राजा लामा जाब्लानो एबा एयारपर्ट बानायब्लानो एबा इन्जिनियारिं कलेज गायसनब्लानो गोजोननाय फैबाय आरो हारि नाङैनो जौगाबाय होनना साननो हाया। 4 लेन एयारपर्ट आरो इन्जिनियारिं कलेज एबा जिखुनु जौगानायनि हाबाफारिया जोंनि गोजोननाय, जौगानाय आरो हारि बायदियै थांनानै थानायनि हेंथाबो जानो हागौ। बेनिखायनो बै जौगानायनि हाबाफारियाव सोर बांसिन मुलाम्फा मोनगोन एबा सोरनि थाखाय जागोन बेफोरखौ जों साननांगोन आरो नोजोर होनांगोन। जौथाय बोसोर
Boroland